सोरबां सुबुं बिहुराम बर' मुंख्लं बिथांनि दिनै 35थि बे मुंख्लं सान आरो थैनाय सान दिनै फुंबिलिनि फिरफिला बिरनाय बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे सोरबां सुबुंनि मुसुखायाव बिबार बावनाय बिनि उनाव गेवलां मेल सोरबां सुबुं बिहुराम बर' जि ट्रास्ट दङ बिथांमोना खुंदों आरो जों बाहागो लाफैदों खारन बिहुराम बर' बिथाङा बर' हारिनि जि महान मोनसे आदर्शखौ लानानै जातीयताबादखौ लानानै बर' राव आरो थुनलाइ बर' समाज गासैबो बिथिङाव बिथाङा खम समनि गेजेराव जिखिनि खामानिखौ मावदों बे बायदि जि सुबुं बे सुबुङा हारिनि थाखाय जोंनि गिदिर सम्पद आरो बिथांनि जिखिनि बिजाब लिरनाय गिबि बिथाइ आरो जिखिनि सृष्टि जिखिनि क्रिएशन दङ बे जोंनो हारियाव मोनसे मजबुत बिथा मोनसे माइल खुन्थिया बादि मोनसे लामा आरो आदर्श होनानै गालांबाय दा बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो इसोरनि आरज गाबदों आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय एन्टायार आसामाव आरो भारताव जि मोनसे रिभलिउसनारि मोनसे जिल जि सान्थौ सानस्रिजों सरकारखौ नारसिननायनि बेलायाव सरकारखौ बाध्य खालामनायनि बेलायाव बर' रावखौ मिडियाम हिसाबै थिसननायनि उनाव जेफोर जेंना जेंसि थासारि ओंखारदोंमोन स्कुलाव बा गुबुन गुबुन लेयाराव बे बिजाबनि जेंनायानो होन फोरोंगिरिनि जेंनायानो होन जिहेतु मिडियाम हिसाबै थिसननायनि उनाव बे जेंनाफोरा बिराद क्रुसियेल मोगा मोगि जानांदोंमोन फारसेथिं पाब्लिकखौ बुजायनांगौ मिडियामखौ सार्भाइभ खालामनांगौ आरो बेखौ जोङो मोजाङै सोलोंनांगौ दा बेफोर बिथिंखौ बिथाङा जेबायदि सौसिदोंमोन आरो इभेन दिनै आसामनि मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ जों जेब्लानो इडुकेसननि जेंनानि सायाव बिथांखौ लोगो हमनानै सावरायो बिथाङा जेब्लाबो बिहुराम बर'नि मुंखौ लायो खारन रनज पेगु बिथाङाबो मोनसे समाव सासे रिभलिउसनारि व्यक्तिमोन आरो बेखायनो बिहुराम बर'खौ बिथाङा मोजाङै मिथियो दा बेखायनो दिनैनि समाव बिहुराम बर'आ जिखिनि खामानि मावनानै गालांबाय इयुन जोलैया बेखौ अनलि लेसनावल' बा बिनि जिउ जारिमिनखौ बिहुराम बर'आ थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिमोन बे लेभेलावल' नङाबासिनो बिथाङा इसिङारि आरो बायजोआरि हारिनि थाखाय मेंनाय गैयै जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै जि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों बिनि गुवार मोनसे जारिमिन लाइफ स्केचखौ मिथिहोनांगौनि गोनांथि दङ आरो बिनि थाखाय बिनि जिखिनि सबिनुर दङ बे सबिनुरखौ गिदिर खालामनानै जोङो आरोबाव गासै जिउ जारिमिनखौ जोङो सुजुनानै दिहुननो हायोबा बेयो साबसिन जागोन होननानै आं दिनै बे सावरायनायाव आङो फोरमायदों लोगोसे बिथांनि नैबे जायगा बिहुराम बर' ट्रास्ट नैबे गोदानारि बालिसियाव जि मोनसे बिथांनि थावनि दङ जेराव बिथांनि स्टेचु आरो मोनसे कमिउनिटि हल दङ बे कमिउनिटि हला जथेस्थ' माने गोजाम जाबाय बेखौ रिन'भेसन खालामनांगौनि गोनांथि दङ बेयाव मोनसे रंगमन्च दङ जेराव स्टेजआल' दङ बेबो बायला जिला जाबाय बेयाव मोनसे जिरायसालिबो नांगौ आरो बेयाव मोनसे चिलड्रेन पार्क बा लाइब्रेरिबो नांगौ जेराव बर' लेंगुवेज लिटारेसिनि सायाव बिहुराम बर'आ जिखिनि हाबा मावबाय बेयाव मोनसे मजबुत मोनसे लाइब्रेरि नांगौ बे गासै खामानिखौ मावनो थाखाय आङो दिनैनि बे जायगानिफ्राय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन जाहाथे बिहुराम बर'नि मुङै ट्रास्टआ थिनानै दोननाय बे थावनियाव ट्रास्टनि गेजेरजों आरो एसे डेभेलप खालामनायनि जिखिनि खामानि मावनो गोनां दङ बेखौ जाहाथे बिटिआर काउन्सिला बेखौ बिबेसना खालामगोन आरो सिद्धान्त लागोन आङो बे बिथिंखौ खावलायबाय फैबाय थानाय समाव बिथांनि मुङै आरोबाव गोबां खामानि मावनो गोनां दं बे खामानिफोरखौ जोङो बयबो माने खौसे जानानै जों हाबा मावनांगोन बिनेश्वर ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय जेरैबायदि गाबखांदोंमोन बिहुराम बर'आबो एखे रोखोमनि हारिनि थाखाय गाबखांदों जोहोलाव सोमला बसुमतारी बालिराम बर' बिथांमोना हारिनि साफा साफा महान व्यक्ति आरो बेखायनो
बड'फाया जेब्लाबो बे खोथाखौनो सानो बर' हारिया खौसे जानानै हाबा मावलाङोब्ला बर' हारिया जेब्लाबो जोङो जौगागोन हारिनि थामोनथा रैखाथिया माने गोख्रों जागोन आरो बे दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय जिखिनि मावनानै गालांबाय आरो मोनसे थासारियाव बे दैदेनगिरिफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय बे थासारिया जोंनि थाखाय मोनसे लेसन आरो बेखायनो बर' हारियाव दिनै जोङो जि सानथौ सानस्रिनि माखासे कनफ्लिक्ट दङमोन बे कनफ्लिक्टखौ फोजोबनानै दिनै जोंनि गेजेराव खौसेथिनि मोनसे माने बानिजों हाबा मावलांनायनि थाखाय दिनै बयबो जानजि खाफ्रादों बे मोनसे माने गुड साइन आरो बेखायनो 93 आव एकर्ड खालामनाय जादों बर' हारिनि अधिकारनि सार्थआव इउनिटिनि सार्थआव 2003 आव सुक्ति खालामनाय जादों बर' हारिनि इउनिटि सान्थि आरो अधिकारनि सार्थआव 2020 आव एकर्ड खालामनाय जादों बर' हारिनि सान्थि बर' हारिनि इउनिटि आरो बर' हारिनि 6 सिडुल आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिटिआर 6 सिडुलनि माने पुर्नांग मर्यादा फुल फ्लेजेड मोनसे अट'नमि स्टेटासनि थाखाय दा बेखायनो बे गासैबो जातीय इन्ट्रेस्टआव जिहेतु दिनै मोनसे फिनिशिंआव फैबाय हारिया दिनैनिफ्राय इयुन जोलैनि थाखाय मोजां मोनसे परिबेस मोजां मोनसे समाज सोलोंथाइ आरो समाजारि बिथिंखौ जों मजबुत खालामनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं।